ओरैनो बेवहाय पुलिसनि जिखिनि रिपर्ट बे मथेबा जायखौ सिखाव होननानै गावथारनाय जादों बिथांमोना आर्मस बाहायदोंमोन होननानै रिपर्ट दं खारन पुलिसा इन्जुर्ड जानाय बाथ्रा दं बेनिखायनो दा जुदि पुलिसा इन्जुर्ड जामारदोंबा निफ्राय बिथाङाबो हाथियार दैदोंमोन बिथांजोंबो हाथियार दंमोन आरो पुलिसा हाथियारखौ अरायबो हाथियारजोंनो काउन्टारखौ होयो खिन्थु थेवबो जों जेसेबां हायो सोरखौबा गावथारनायखौ मोजां मोना लुगैया बिथांखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बेबस्थानि गेजेरजों साजा होनांगौ खिन्थु जिहेतु बे क्रस काउन्टार जालायनाय समाव माब्लाबा थैबाय दा बिनि सायाव इनकुवारि जागोन जुदि पुलिसा दायनिगिरि होननानै प्रमान जायोबाथ' बे आयेननि बेबस्था बिथांनि सायावबो जागोन बेनिखायनो बेखौ इनकुवारि खालामगोन निसय सरकारनिफ्राय आं आसा खालामदों बिनि जिथु माबा दा सोर गोरोन्थि सोर मोजां सोर थार बेखौ बुंनो थाङा खिन्थु इनकुवारि खालामदों इनकुवारिनि बेबस्था खालामदों सरकारा दाखालि बावैसो क'क्राझाराव बर' थुनलाइ आफादनि कनफारेन्सआव फैनाय चिफ मिनिस्टार बिथाङाबो बुंदों जे बेखौ इनकुवारि खालामनायनि बेबस्था खालामनाय जागोन जुदि रायजोफ्रा लुगैयोबा रायजोफ्रा जुदि दाबि खालामनायखौ इनकुवारि खालामनाय जागोन आरो अब्ला बेयो सोर दायनिगिरिमार सोरहा भुलमार बे ओंखारगोन आरो बे मथे दायनिगिरि होनना प्रमान जायोबा पुलिसा बे आयेन मथे बेबस्था लानाय जागोन बेखौ बिथाङा खोथा होदों आरो बेनिखायनो जों बेखौनो लुगैयो न'खरनि सुबुंनो मा आसा होगोन माने जुदि माबाया दायनिगिरि नंमारामोनब्ला पुलिसा जिबायदि बेबायदि नङा होननानै प्रमान माबा जायोबा निस्सय सरकारनिफ्राय बिथांनो क्षतिपुरन निस्सय होगोन खारन आगे पिछे जों नुदों जे मालाबा भुलक्रमे एनकाउन्टार जायोब्ला बिथांनि न'खरनो क्षतिपुरन होनायनि बेबस्था खालामनाय जायो जों बेखौनो आसा खालामदों जे जाय जोंखौ दायनिगिरि होननानै पुलिसा गावबाय होननानै दा एलिगेसन लाबोबाय थादों बिथाङा थारैनो इन'सेन्टमोन बा दायनि गैमारामोनब्ला बा बिथांनि न'खरनि निस्सय सरकारा कम्पेनसेसन होगोन आरो बेखौ जोंनि साइडनिफ्राय दाबि खालामगोन जुदि दा बिनि सिगांनो इनकुवारि जाग्रोथों इनकुवारि जानानै माखौ सोर दायनिगिरिमार बेखौ प्रमान जाग्रोथों बिनि उनाव जों जोंनि साइडनिफ्रायबो सरकारखौ नारसिनगोन बेयाव दा जिखिनि जाथायफोर जादों बेयाव हयथ' मोनसे मोननै इन्सिडेन्टआ सिखाव दाखायतनि इन्सिडेन्ट जेरावहाय आर्मस बाहायलायनाय जायाखै खालि खावनायल' जादों बेखौ हयथ' सिखावनि जानो हागौ खिन्थु जेराव सिलाइ बाहायलायदों दाखालि बावैसो नैबाय थाव दिपआव माबानाय बेवहाय सोरनिबा इनस्टिगेसनबो थानो हागौ जायफ्रा बिटिसिआव सान्तिखौ लुगैया गोजोन थासारिखौ लुगैया बिटिसि रायजो राजाफ्रा गोजोन थासारि थांना थानानै जौगाथों बेखौ लुगैया बेबायदि मोनसे एन्टि ससियेल एलिमेन्ट्स थानांगौ जाय एलिमेन्ट्सफ्रा बे एन्टि ससियेल एक्टिभिटिसफोरखौ एनकारेज खालामदों गावस्रा हयथ' बिहाइन्ड द स्क्रिन थाना सोरखौबा नारसनहरदों आरो बिथांमोननि बे भुल माबायावनो हयथ' बे घटनाफ्रा जादों होनना जों फोथायो